खुलुमबाय लोगोफोर मिस्टार कबिन ब्लग इउटुब चेनेल नोंथांखौ बयखौबो बरायबाय। जोङो दिनै दोङो हरिसिंगायाव अफिसाव दोङो। दायो जोङो बेटारि गारि सिङाव जना दोङो। ओंखाम जानो फैदो माने ओंखाम जाखांबाय जों दायो जना दोङो। दसे उनाव फिल्डआव थांगोन। बिथांमोना जादों ओंखाम जानो फैदों। जों जाखांबाय ओंखाम जानायखौ नोंथांमोननो खिथिजा। वाव ओंखाम जानो फैदों मानसिफोरा। माने ओंखाम जाखांना जोङो दा बेटारि गारियाव माने इ रिक्सायाव माने जना दोङो माने इउटुबार नामा खुलुमबाय लोगो मोनदोंमोन खुलुमबाय। बिथाङा जाबाय सायखंसार। ये देखो তোমারও ফোন করো না ভাই।
बिथां हेमन्त बिश्व शर्माया फैगासिनो बेनिखाय मानसिफोरा उथिनानै गासिबो नाहरगासिनो दं लामा फारसे बिथाङा जाबाय आंनि पार्टनार खाम दामगिरि मानसिफोरा बेसे बुरजायैनो सोरबा मोसादों আমার মাঝে উপস্থিত কেনেকুৱা খবৰ কেনেকুৱা ভাল গোবিন্দ দাস জিকিব না নাই জিকিব মোৰ লগত কব ভাৰত মাতা কে গোবিন্দ বসুমতাৰী গোবিন্দ लामायाव ओंखारबाय थांसै जों दायो न' थांनो ओंखारबाय माने बेयाव जोब्बाय दायो न' थांसै जोङो माने बेयाव मिटिं जादोंमोन जों दायो थांनो नागिरबाय गारियाव गाखोबाय अखा फैबाय साथि गोसोम जाबाय अखा फैसिगोन गोसोम जाबाय जोंहा मास्टारा नै मास्टारा जोंना थांगोनब्रा ससे ससे बाय ससेया लोगो दे इउटुबा होदो इउटुब सार बिदुत सार जों गारियाव गाखोबाय थांसै जोङो दायो नैबे जों दायो गारियाव थांगासिनो दङ दिनै भिडिअखौ जुदि नायनानै मोजां नङाब्ला शेयार साबस्क्राइब कमेन्ट थेंक्स फर वाचिं बाय बाय